एबिएमसुनि आफादगिरि लाबिकुल इस्लाम बिथांखौ जिउ फोजोबनायाव सिबिआइनि नोजोराव कक्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव थानाय बद्रेश्वर बसुमतारियाबो सासे। बेनिखायनो सिबिआइआ बद्रेश्वर बसुमतारिनि नखराव थांनानै न'आव दंना गैया दान मोनसेयाव खननै खनथामै सोंहैयो आरो सिग्रोमहैयो होननानै बद्रेश्वर बसुमतारिनि अनजालि बिसि सरस्वतीया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बद्रेश्वर बसुमतारिनि अनजालि बिसि सरस्वतीया बड'लेण्ड बुब्लि खौरांनि सिगाङाव बुंबावोदि 2-3 बोसोर सिगांनिफ्रायनो गावनि अनजालु बद्रेश्वर बसुमतारिया न'आव गैया होननानै। बसुमतारिया नोंनि फिसायमोन? औ नंगौ, आंनि फिसायमोन। 2017 निफ्रायनो न'आव गैया दिनैसिमबो। पिएफआरटि अफिसाव थायोमोन क'क्राझाराव। फनजोंथ' जेबो कन्टेक्ट खालामलाया जोङो। 2017 निफ्रायनो खुनु फन रायलायाखै? ओहो। ओमफ्राय पार्टि अफिसाव थांनानै सोंहैबाय नामा? थांदोंमोन खनसे, माने उन्दै गथ'फोर थायो बिसोरो सिनायानो होननानैसो बुंदों आरो। उन्दैफोर नालाय माथो होनबावनो, जों फैबाय आरो। ओरैनो स्किम खामानि मावोमोन? सिगाङाव कन्ट्रेक्ट मावोमोन। औ। हाबा जानाया खै बोसोर? आङो 2014 हाबा जादों। ओमफ्राय दा माबोरै खस्थ'थ' जोङो हाजिरा बाजिराबो मावहोलाङो। ओमफ्राय आंनि बिजावजालिनि फिसाया कम्पानियाव खामानि मावहैयो। दा जोङो जानाया बेजोंनो जेने थेने एसेबाबो जायो आरो। जोंहा माइ दैयाथ' थोखायो, दंखायो एसेबाबो। जों आदि फानि गायनानै जायो। संख्रि फानलुखौ जों एसे एनैखौ बायनांगौ आरो। खस्थ' खालामनानै जायो जोङो। सिबिआइ फैयोमोन नामा? फैबाय थायो, मासावनो खननै गाहाम फैयो सिबिआइआ। सोंनाया बिदिनो बद्रेश्वरा न'आव फैयोना फैया बेखौ सोंफैयो। ओमफ्राय बिदिनो एकाउन्ट पासबुक लांजोबदों आंनि। बिदिनो सोंफैयो आरो, फैयो फैया बेखौ सोंफैयो, खबर लाफैयो। ओमफ्राय नों मा सानो, दा दंना गैया ना मा सानो? आंनि गोसोआव आङो दंमोनदां बेफोरबायदि साननाय फैयो आरो दा। मालाबा सानसे समाव नुजाफैथारगोनदां, आं बेखौ सानदों आरो। बसुमतारि गामिया हाबा जानायनि सिगां? आङो थिनालि लावरिपारानिमोन। ओमफ्राय बेनिफ्राय आं बे बिसमुरि काटलमुरियाव हाबा जाफैदों। उन्दै सासे दङ, हौवासा। फिसाला बद्रेश्वरा दा हनै न'आवनो फैयाबा गैया, मा मिथिनो जोंबो मा खोना मिथिला बबाव दं। नुयैयाथ' नै थांजेननायनिफ्रायनो गैया। 4 बोसोरनो बारबायदां। जानाय लोंनायाथ' जोंहा खस्थ'खा। बिदिनो एखमबा हाजिरा मावो, एखमबा आङो सि दानानै फानो, बायदिसिना मावो जों। सासे फिसाला दं, बिदिनो सम एसे हरो। बिदिनो हाजिरा मावहैनाय नालाय गैया। क'क्राझाराव थायोमोन, आं थाग्रा जायगाखौ मिथिया। जेराव क'क्राझाराव थायो बेखौल' मिथिगौ आङो। आं जेबो मिथिया। दंना गैया बेखौनो सिन्था खालामो आं। मोखां नुवाखौनो नुवा। हरा।